बबे जायगायाव सफैदों खोन्थादो मा होनोमोनलाय मिथिला नाथुरे लोगोफोर जों दा डेस्टिनेसनाव सफैबाय आरो ना दा गोलोमजोब्बाय नै एसे दावखोनाय जादों नालाय देनजार जायगायाव फैबाय आरो ना जों दिनै लोगोफोर बेनो आरो ना दा दै गैथ'वा अखा खेबसे हानांगौ थेवबो दा नै स्राय स्राय दं आरो ना बेयाव हाजोनि दैजों दुगैनानै एसे हिंसाम जालाबायो खोमा गुफुर जालाबायो खोमा एसे नुखाबाय जानो हागौ जायगाफोरखौ थाम्फै सफैबायमोन नै ओमफ्राय बांगालफोरजों फाग्ला बेयावबो सोर दुगैनो दुखुनांथाव जाबाय आरो ना लोगोफोर दुखुनांथाव खौरां गाइसमोन लोगोफोर जों फाइनालि सफैबाय आरो ना सफैबाय जों बबे जायगायाव सफैदों खोन्थादो मा होनोमोनलाय मिथिला नाथुरे नायनोबा गाइसमोन नाथुरे नायनोबा नै नाथुरे नाहरदो उनथिं नाहरदो लोगोफोर आरो सिगांथिंबो देखायना हरदो नाथुरेखौ बेनो आरो ना लोगोफोर नाथुरे जंगल नाथुरे आरो मोजांथार नाथुरेखौ नायनोबा मोजांथारखौ नायनोबा र' थांगासिनो मोजांसिन नाथुरेखौ नायनोबा एसे सिगाङाव थांबावनांगौ जों देखायगासिनो आरो ना भिडिअखौल' नायलांबाय था जोबजासिम दे होमबा लोगोफोर नाथुरियाव थांगासिनो सफैबाय नाथुरियाव आरो ना इसेल'सै नोंथांमोना नुगासिनो आरो ना नाथुरिखौ एसे दसे नेबावदो औ दसे नुबावदो दसे नायबावदो औ ओमफ्राय नै बेवहाय माबायदि नाथुरियाव माबायदि आखिनाय दं नुबाय गोबाल' मोनलायखायोलै फैथिबो गाहाया नाथुरिया नायनायाव मोजांबो खिन्थु गिनांगौबो दङ गिनांगौबो दं आरो ना बोरैबाबा गिनांगौ जानला मोनलाबा हादानगुरि सिदारे हादानगुरि वाटारफल भिलेज दामोदरपुर नोंथांमोना फैनो गोसोफ्राव फैबानो जाबाय दामदुफुराव आरो ना दांदुफुर नाथुरे पार्किं चार्ज लायो आरो ना बाइकआ 50 गिदिरबाथाय 100 बाखि गिदिरथारखौ मिथिला ट्राकफोरखौ दामफोरखौ मिथिला जिखुनु नै नाथुराया एसे मोजां आरो ना बे नाथुरियाव जों एसे थांगासिनो दैयाव दा नै दै बायना लोंदों दै सोना लोंहैबावगोन आरो ना बै सिङाव नाथुरियाव बिसिनि आन्दाराव गोलैयो आरो ना चक्रसिला नैबेजों हाबलांनांगौ ओमफ्राय बिदिनो हाबनांगौ आरो ना नै बेवहाय मोनसे दै नुदों आरो ना बेखौ नामा जाबावो ओमफ्राय फार्स्ट टाइम फैनाय ना जों फाग्ला बेयाव 50 थाखा गारो नामा बे दै फिसायावनो औ एथ' गरमाव बेयाव दुगैगोन नामा नायलाय सोर नाथुरे नायनो फैग्राफोर थान्दा हाजोनि दै ना बरिया थान्दा जाखायो आरो ना होमबा लोगोफोर नायबाय था र' सहैगासिनो गोलैगोन दे खिन्थु आं गानखोगासिनो दङ दैनि स्राय स्राय बोहैनायजों गुसु आथिङाव दै गुसु नांनायजों दोंसे रैसुमै गान खननो गोसो जादोंमोन आङो ओमफ्राय नों गोलैबा आं मिथिला नोंथांमोना मोजां मोनखोना मोनाथाय नों गोलैबा आं मिथिला जिखुनु आंहाथ' बारग'खाबाय गाइसमोन बोरै जाखो दुखुनांलायबाय नामा दुखुनांलायबायसो नोंनोथ' बुंबाय आयौ बारबोला जोब्बाय आंहाथ' फै खनफिन ओमफ्राय गाना देन्जारना बेना लोगोफोर बेनो आरो ना दा दै गैथ'वा अखा खेबसे हानांगौ थेवबो दा नै स्राय स्राय दं आरो ना बेयाव दा एसेल' स्राय स्राय दं आरो ना बिराद मोजां आरो सिख्लाफोरबो फैयो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ हनै औ लेथ्रा खालामफैगासिनो आरो ना दा लोंला जाला खालामनानै गारलांनो नाङा गाज्रि मोनो ना नोंथांमोना बुंबाबो आरो गाज्रि मोनोबा नोंथांनि गोरोन्थि जागोन आरो जों दा नै थाबायगासिनो गोजौआव थांनो आरो ना एसे डेस्टिनेसना बेनोमोन आरो ना नाथुरिया बेनोमोन मा जाखो गोलैबावबायलै फाग्लालै गोलैबावबायलै थैगोनसो जायगायावनो हिनजावफोर गोलैलाबायबावबाय आंबो गोलैनोसै नामा रा एबा नायबाय था नोंथांमोना जोबजासिम आयौ हाजोसोलै बिराद गाखोनांगौ जायो फाख्रि बिफां हाइडेन वाटारफल आरो ना नै बरिया बेफोरावसो स्टे क्या बात है क्या खूबसूरत नजारा है वाह बाप रे हा औ दङ ओरैबो दुगैग्रा देनजार जायगायाव फैबाय आरो ना जों दिनै नागिरला नागिरलि नोंथांमोनाबो फैबानो जाबाय औ नागिरनासो फैगोन होननानै दा मोनबाय नै नायबाय था जोबजासिम दंबावो आरो ना बिराद दावरावथार दा जायगायावसो फसायबाय आं
खना बरियाखा मानखोनांगौआनो बेसेबां खस्थ'लै डेस्टिनेसनसिम सहैनांगौआनो बिराद खस्थ' आग्लासो आयौ खस्थ' खस्थ'नि फिथाइया गोदै जायो खस्थ'नि फिथाइया गोदै जायो आरो नायसै नंगौना नङा खस्थ'नि फिथाइया गोदै जायो होननाया नंगौना नङा आदै साजोबलायबाय सिथम माला सहैबावनो जागोन आयौ हाथारला ओरैनोबा जेने थेनेसो सोलिनानै दंथारो देहाफ्रा आथिं साग्लुंजोबना दं खारनाया थांगासिनो माला दुगै मोनगोन बेखौसो सिन्था आंहा दा थान्दा नांसिगौ आरोना बिराद गरम जाबाय हिट जाजोब्बाय माने बांगालफोर दंबा दुगैया नामा आं दुगैगोन होमबा लोगोफोर नै सफैबाय नै सिख्लाफोरबो दंबावसो जों सफैगासिनो आरोना दे नायबाय था सफैबायमोन नै ओमफ्राय बांगालफोरजों फाग्ला दुगैसो दुगैनो गाहायजों ओंखारबोदोंमोन आरोना ओमफ्राय जिरायसै दसे ब्लड थांसै ओमफ्राय लोगोफोर जों दा डेस्टिनेसनाव सफैबाय आरोना दा गोलोमजोब्बाय नै एसे दावखोनाय जादों नालाय दा बुस्थुआ गोजौआव दङ मानसिफोर बिराद दं आरोना बांगालफोर दङ बिरादनो बांगालफोर गोनांखाय एसे सिखर जानाय मोनामो माबा माबि जानाय बिसोर मोनामनायजों थानो हाया गोबाल' गोबाल' मोननानै गाहायाव फैनानै जों रेस्ट लाबाय आरोना बिसनाबो दं थान्दा दा बेकग्राउन्डआव साउन्ड खोनादों जानो हागौ बे जाहैबाय वाटारफलनि दैनि बोहैनाय आरोना बे फिसा फिसासो बोहैनाया औ गोजौआव मेन दं नोंथांमोना देखायबाय थागोन लासै लासैनो जों थांना फैखांबाय आरोना एसे नायनानै फैखांबाय मानसिफ्रानो बुरजाथार आरोना हिनजाव हौवा मेरला दङ गोसोबायदि मारै बुंनाङा फिल्लायगे नेचार होननायखौ नाथुरे होनो आरोना फिल्लायगे नाथुरे मिथिबाय गोसोआव ला नोंथांमोना सोरबाफोर नोंथांमोना जुदि क'क्राझारनि मानसिफोर दङबा फैनो दाबावखा आरोना नाथुरेयाव बे जाहैबाय बे गोजौआव आरोना सकरसिला ना मा होनोमोनलाय औ सकरसिला हाजोआ गोलैबाय ओमफ्राय दांदुफुर होनो आरोना दांदुफुरावनो गोलैयो बियो दांदुफुर हाजो होनबानो मिथिखागोन औ बावखुंग्रिया ओरै फारसेथिं थाबाय आगदा साइडजों ओमफ्राय ओरै बे ओरै लेफ्ट साइडथिं बावखुंग्रि बारबोनानै नोंसिनो सिगाङाव खोन्थाबाय जानो हागौ आं बेनारखौ बेयाव दहायनो खोन्थाबोखाय आं लामायाव खोन्थाबोखाबाय आङो स्टेन्डआव माबायाव गारि स्टेन्ड खालामनायाव औ बेयावनो मिथिखाबाय आरोना नोंथांमोना होमबानो दे नोंथांमोना फैबाय थानो हागोन आरामसे फ्रि माइन्ड फ्रेस खालामनो हागोन आरोना नोंथांमोना टेनसन जादोंबा बाव फैनानै आरामसे रेस्ट लाबानो जाबाय ना जोंबो दा रेस्ट लानोसै बोथोरनि बारहावाखौ समजों लोगोसे बोथोरजों लोगोसे जाफानांगौ जायो आरोना बेनो गोसोआव ला नोंथांमोना औ हर बेकग्राउन्डखौ इगनर खालाम थालिर दङ थालिरानो मोख्रा जालांजोबो फाग्लासो मोनसेबो थाया आरोना बे थालिरा आग्लासो जागोन जों थालिरसो नागिरफैदोंमोन आरो गाहायाव गैया दा मोनजायाखै हाग्रानि हाजोनि थालिर लागासिनो बरियानो औ दे होमबा लोगोफोर जों दा दुगैनायाव एसे नायदो फिल खालामनोबा फै आरोना बेकग्राउन्डआव बरिया माने रियेलाव औ मबाइलाव बारा मोजां खोनानाय नङा खिन्थु रियेलाव फैयोबा बांसिन मोजां खोनायो आरोना औ बरिया जिरायना दं आरोना बिफां सिङाव जायगाया बेनो आरोना दा जायगायाव सफैबाय नोंथांमोना नायदो नै मानसि बिराद जायो आरोना सानदेआव बांसिन जायो नेक्स्ट बिदिनो समबार मंगलबारफ्राव फैबानो जाबाय आरोना अफिस टाइमाव दुखुनांथाव जाबाय आरोना लोगोफोर जों देखायनोल' हाबाय दा मानसियानो दुगैनो हायासै औ मानसिफ्रानो आजां गाजां दं आरोना सिथो आफसुस थाबाय नेक्स्ट टाइम फैफिनगोन र' दुगैनो औ नोंसिनो दा मोनसे फिसा जायगायाव थांफिनसै बेवहाय दुगैग्रा दं आरोना जों माबायदि दुगैयो नायदो औ एबार नुवाखसै दा जिखुनु जायगाखौ मिथिखाबाय क'क्राझाराथ' फैखानांगोन मानो होनबा क'क्राझारनिया देखायहरबासो दस्रा जायगानाबो फैनो मोजां जागोन आरोना जेनेबा गोसो जागोन एट्रेक्ट जागोन आरोना दा आंबो देखायबाय एसे जाखिनि हानायखौ होमबा लोगोफोर नोंथांमोना फैबानो जाबाय गोलोम बोथोराव फैबानो जाबाय औ स्पटआव फैबानो जाबाय फिल्डखौल' लाना फैबाय जों ओमफ्राय दा गैला आरोना थांफिनसिगोनसो दुगैनानै बैयाव दुगैनोसै बेवहाय सिख्लाफोर बांसिन दुगैयो ओमफ्राय बेयाव लाजिबाबो उफाय गैला आरोना बांसिन लाजिबाबो उफाय गैला दुगैनांसिगोन होमबा लोगोफोर नायबाय थादो जालालै डिप्रेशन फाइनालि सफैबाय आरोना दा नै जों खर'आव दंफैयो दुगैनाया दासो दुगैनो मोनसिगोन दहाय
दाबो दं मानसिफ्रा दङ खिन्थु नै Nice, nice. जों दा दुगैसै आरोना बिदिनो बुरिया आरोना दा स्टिल सान्दुं नङालै गाइसमोन एसे दुगैलाबायनाय खर' थान्दा खालामसै एसे बिन्दासनो गाहायाव नै एसे दं आरोना गोजौआव जायगा लाबाय गोजौआव एबार दहाय जों जायगा मोनासै नालाय बिसोर लाग्रोदोंमोन नालाय दा जों लाफिनबाय आरोना नोंथाङा नै Good ini tuh. Good ini. मा होनदों मा होनदों बिसोरो Yes. enjoy Heaven. heaven Heaven. oh सासेया सार्स गैला आरोना बे भिडिअ खालामाला आंनि नङाबा जाला आग्लासो आं मोखां सोंगोन दे र' मोखां सोंगोन आं हुप हाजोनि दैजों दुगैनानै एसे हिंसाम जालाबायो खोमा Gupu-gupu lah namanya kemana? दुगैलाबायनि मबाइल दोनथ'सै दसे र' दे नोंथांमोना एसे नुखाबाय जानो हागौ जायगाफोरखौ थाम्फै बुरैसो ना सानै एखेखा दैया जोंहा एबा मबाइल दोंनि एसे दिना लाग्रोनाय आरोना आसला मेडिटेसन खालामदों फाइनालि जोङो दुगैना फैखांबाय जाला गोसोम गोसोम जाजोब्बाय गुस्थिफ्रा दान जोंना इन्जया नोंथांमोनाबो फैबानो जाबाय एबार होमबा जों थांग्रोनि थांनानै लाग्रोनि फिनिस खतम भिउआव खिन्थु बरिया आरोना हाजो हुजो बरिया नुखायो होमबा लोगोफोर गोजोननाय थाबाय नोंथांमोना नायनायनि थाखाय बिदिनो फैबाय थाखागोन Thank you guys. थेंक इउ गाइस थेंक्स Thank you फर for वाचिं watching. बाय बाय